Malah Bewai Janaine English Railainaikw. You going? You house going? No, you going? Để mà hai lại đây này đây. Hai lại xem nào. Hơn. Hai lại đây. Rồi mama hơn được. Hi guys, khulumbai nोंथांमोन बयखौबो नैबे आंनि DD Productionआव नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नै फिसाजो आंनो राजाहाय होनबाय। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंना न'आव बेसर फुदों नालाय हाजिरा होदों आरो खामला सानै। ओमफ्राय बेसेबां हाखो बेखौ आङो नायनो थांनो नागिरदों आरो। ओमफ्राय दाखालिनिफ्रायनो फुदोंमोन। ओमफ्राय बिनि अखानायै फुवाखै होननाय खोनादों। ओमफ्राय मैया फुदोंनो बेसेबां आग बारायखो नायनो लुगैदों। ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि हासबेन्डबो थांगोन। ओमफ्राय जोंना टिक्लु फिसायाबो थांगोन। आयु दलद था मामा। ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम। बिराद गुजुनाय जादों आंखौ। बिफा फिसाजो बिसोरना गुजुनाय गगा मोननाया गाबाय। ओमफ्राय दा आंनावसो जाहैबाय आरो लास्टआव गुजुनाया जा मानदों गोदनाया। ओमफ्राय मुलिबो जायाखै आङो। ओमफ्राय जोंना दाबो फैयाखै हासबेन्डआ। भिडिअफोरखौनो सानफ्रोमबो लाना फैगोन होननानै सानो। ओमफ्राय लानानै फैनो हाया माथो समनि आंखालावनो फिसादोनो थानांबाय थायो ना मामा। थाबायनो हाबायना नायबाय थानो गोनां जायो। दावरावथार जोंना फिसाजोआ। ओरै नायलाय मामा। साननाय बायदि बहाथो जाजोबनो नङा होनबा लोगोफोर। दाबो फैया नेगासिनो मामा। बोरैबा जादों गुजुनानै गारमायाथ' आलुजोबगासिनो। मुलिबो जायाखै। मुलि जानायाबो एसे मोजां मोनगौमोनदां। आरो गयबो जाना होसिनबावोना आङो। मैयाबो जादों गय। नायलांबाय थादो जोंहानि बेसर फुनाय बेसेबां आग बारायखो। बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ लाना फैबाय आरो। मोनफैबाय जोङो दुब्लि बारियावनो फैबाय थाबा बहा फैनो आरोना। ओइ गेजेर नांबाय एसे हाबाय। र' नोंथांमोननो देखायनो फिसा बायै दुब्लियाव फैदों आङो। नै फिसाजोखौ उनथिं बानानै एसेबां हाबाय आरो नै आं बै थिनिफ्राय फुगासिनोमोन। नै गासैजों 4 बिगामोन नालाय नै ओरैनो फिथाइयानो गोग्गोगोन जानायफोरा बेसर मा दुस्थु नों दुब्लियाव फैना मा दुस्थु। थां बेसर फुदो नोंबो थां। दाबो 35ल'नो गयाबो 35 थां मामा थां। माला दावखोयो ओरै 4000। मा खालामदों नों ओरै फै। दुब्लियाव फैनानै खिफैबायसो। नै खिनायखायनो गामसाखौसो गानहोबाय आङो बानाय जिखौ। ओमफ्राय बिनि हाइनेकखौनो खानानै होबाय आरो आङो। दाखालि खनसे फैनायावबो दुब्लि बारियाव खिदों बियो दिसटाबनो। मानो होननांगौ नोङो हा? मानो होननाय गोखैल' मोजां मोनो। बैग्रि फिथाइ मोनजाबा दायानो नाङो। ओरैबायदि मोजां मोनो बैग्रि नुबाथाय हाननोल' थोनखायो आरो। जानायनो आङो गुजुबाबो गयबो जाखांबावबाय। आबैजा महाथो आबैयालाय मा लादों नों आखायाव? मा लादों? आंखौ दा बे जाख्लाबनो होगोन आरो ना। सोरबाफोर माबा बुस्थु होदोंबाथाय आं अरख्लाबना होआगौमानि बे जाखाया। ओमफ्राय आंजों अरख्लाबना होजायाबासो गोबाव थानानै खुगायाव सोगोन आरो। दा बियो जानो सानसायाखै। जायखिजाया जाग्राखौनो
खुगायाव दौग्रोगोन बियो ओमफ्राय राननानैबो होगोन बियो ओमफ्रायसो गाव जागोन ना मा होनबा नोङो औ बेखौ जाया दे मामा दे जादोंमोन बैग्रिया जोबजोब्बायसो जोंहाथ' सान्द्रि मोननै बारबाय फोराननाया आरो खादा गेजेरसे हानबावगोन सानदोंमोन जों लामानिखौ ओमफ्राय हाननाय जाला आरो मा हाय होन हाय लामा हाय होन हाय ओइ जोंहानि गय बारिया माबायदि जाखोनाय देखायना होनो र' दुब्लि बारिनिखौ एसे थांनो हायालै सिङाव एकदम थालिर बागान दङ ना ओमफ्राय हाग्रा बंग्रा दंसै गियो आङो फिसा लानानै थांनो लोगोफोर ओरैनो गय बागाना ओरै दंबावो दुब्लि बारिफोरखौनो देखायसाबबाय थायाबा मा खालामबावनो माथो उपाय जेरावबो थांनोमोन ना फिसा देरागौमानि थांनो टारगेट लादो र' बाथौ खेराइ रिजर्टआव ओरैनो बोराय आंना हाग्रा दानस्रायदों ओरैनो बारिया ओइथिं गय बिफां जादों बेयाव नै बेसरा नै बे गय बिफांखौ आं फैदाना हाबा जाखांनायनि उनाव गायदोंमोन नै बेखिनिखौ आयौ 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 नै आं हाबा जाखांनायनि उनाव गायदोंमोन ने बेबो दुब्लियानोमोन ना बेफोर गासैबो दुब्लि गोनजामोन दा माला बेवाय जा इंलिश रायलायबाय इउ हाउस गई Oh my god! Going now, you going, aha, going. Dali be malay. No, yes, house, home. Going, you going, house, home. Dali be. Ma, blessing. Oi. मोनजायाखै नोङो बैग्रि हो अरगोन मामाबो अरगोन बारायाव फैफादो था उथि दे मामा दे हारसिं उथि थेंक इउ मामा गस्लाया गोजौथि दावखोजोब्बाय नोंहा खिनानै लंपेन्टआ नांजोब्बायना ओंखायनो जों लंपेन्ट लाबाखैमोन लोगोफोर दायो आङो दहायनो दुब्लिनिफ्राय फैबाय फैनायखौ आं लाबाय थायासै दुब्लिनिफ्राय फैनानै जि सोमबाय सुबाय आंनि खामानिया जि सुनांगौल' आरोना सानफ्रोमबो फिसाजोनिनो जि ओंखारबाय थायो बिफानि ओंखारो ओमफ्राय बांसिन फिसाजोनि ओंखारो आरोना ओमफ्राय सुखांनानै फिसाजोखौ थुखैखांनानै ओंखाम जाहोनानै फुथुनानै जोंबो ओंखाम जाबाय जाखांना आरो बेजोंनो लोगोसे थालायनो गोनां जाबाय आरो आङो ओमफ्राय दा नै न'आव रावबो गैया आंबो दा दुगैखांबाय माथो हासबेन्डआबो गैया दुब्लियाव थांदों बिखुनजोजों हासबेन्डजों आरोना दङ ना बेखौ थिखोनो थांदों नै बेखौथ' ओरै खाना होजोबखानांदों नै बेखौ जायोना रडखौ सोलाहरनो नागिरो ओंखायनो खानानै होबाय आरो ओमफ्राय दा सान्दों दुगैखांनानै मा बहा थाङो बहा मानो दखानथिं थांबा हामगोन नामा होननानैबो सान्दों आरो ना मा थाङा रिल्सबो बानायखांबाय आङो मोननै बे बिमानि दानाव दसे दोनहैथ'योमोन बेयाव मोनसे बानायबाय औ ओमफ्राय दा बेजों मोनसे बानायबाय 1 सेकेन्डल' थाखाया देलाय मा होनलाय हाय होनलाय सुना हाय होनलाय मामा नोंलाय हाय होननो गोरोंखाना आं नों मा रायलायदों जेबो बुजियाखै दखानाव थांनो लुबैदों गोदनाया बालु सोदों गुजुनाया गाइस आङो दायो दखानाव थांनो नागिरदों फिसाजोआ जोंनिया आमना बिगासिनो आरोना
Iyalah, am जानोनो पपकर्न दोनखायो ओमफ्राय बेखौ जानो बादों खोमा माबाफोर जायो नामा गावनि गोसो बादि बासिनानै लायथोसै चकलेटल' मोनजाया नायलांबाय थादो दिनैनि ब्लगाथ' आंना सानसे मानिनायानो जाबाय फुंनिफ्रायनो लादोंमोन ना मामा बुजाबायबा आंदो खिथाव थेब थेबनो फुंनिसो गाबबाय ओमफ्राय आं बुंनाय मा आथिङाव बुंबायनो नों हासुजोबना होदोंमोन आरो ओमफ्रायो हासुनाया आङो बिसिनायाव दसे दोननाय बिसिनायाव दोनबाबो थाया बिसिनायाव दोनबाबो थाया ओमफ्राय बुंनाङा हायाव माबायाव पाटियाव दोनबाबो थाया ओमफ्राय फुथुबाबो थाया ओमफ्रायो खिथुआवबो थेब थेब फुंथामसो मोनबाय आथिङाव मोनबाय गाबबाय दा ओमफ्राय दखानाव लांसैनो मा नोंखो बुंनो होआखैमोन आंखो बुंनायनि आंखो होबथागासिनो खुगायाव बुंनाङा बुंनाङा मा जायो नों देलाय मा जायो आम जायोनो लाजिदों बुंनाङा मामा नोंखो बुंफिननांला लाजिबाय बारा बुंबा लाजियो गाबलायलाङो बुंला आङो नायलांबाय थादो दखानाव मा बाया बाराबाय आंबो मोनसेसो जानोसै थाइबानि जागोन आंबो बांद्राय जाया फैबाय जों नै मामा होनलाय हाय होनलाय सुना लामा मोनफैबाय जों फैयै जुमबो खालामबाय थानो हाला आखाया फिसाजोखौ बामदोंना आं बाया माखौ नांगौ दे फैबाय था गाइस जोङो दायो न' मोनफैफिनबाय आरो ओमफ्राय नै मा लाबोखो देखायना होनो र' जिरायबाय आङो मेंसोबाय बानानै ओइ दा जायो र' मामा Ruli mama ru Mami Chulbuli labdeng Tiger labdeng Gusti labdeng Sana bagian mana Ini bisa kan lana bebe Husbandनिफ्राय 50 थाखा फैसा लाना थांखुमाबाय जों नुजानबा फैयो रे आरे बे फैसाया 50 थाखाया आंनि खासोमोन खामानि मावनानै लाखिथि आं मोजांबा माथो जानोनो फाय माखौ बबेखौ जानो बेखौ जायो बुजा दांदो हानजा हरखुमादो होआ माथो आं स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम कमेन्ट मोनसे होना गालांदो नङा होमबा मा आंनो दङ मा बेखौ जानांगौनो नोङो दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनलायगोन बाय बाय